दखानाव खामानि गैयैखाय लाइभ फैबायला जेबो खामानि गैयैखाय ओरैनो जिरायनानै कम्पिउटार थुयै थुयैनो कम्पिउटाराव नायगासिनो आं दा जेनेबा जेबो दस्रा खामानि गैयैखाय कम्पिउटार अन खालामनानै ओरैनो लाइभआव फैबाय दसे कम्पिउटाराव मोसानाय नायगासिनो आं दा नुदो लोगोफोर आं दा नै कम्पिउटारनि खामानि मावनाय लाइनाव दङ सोरबाफोर माबायोबा कम्पिउटारफोर बिखय मिथिनो लुबैबा सोंहरनो हागोन हानायखिनिखौ खोन्थाहरनो हागोन आङो कम्पिउटार प्रब्लेम जादोंबा सोरनाबाफोर सोरना बैसागु बबे बबे गामिना बबे जायगाना बैसागु जानानै थांखो बेफोरखौरा खोन्थाहरलायलायदो नायदोंबा कम्पिउटार नायगासिनो दा नै लोगोफोर कम्पिउटारजों ओरै लाइभआव फैदों ओरै फारसे मबाइल कम्पिउटार मनिटराव दोननानैनो नायगासिनो कम्पिउटारनि सोमोन्दै सोंहरनो गोसोबा सोंहरनो हागोन आं जाखिनि
बेफोरनि सोमोन्दै मिथियोबो खोन्थाहरगोन आं रोंनायखिनिखौ सोरबाफोर माबा कम्पिउटारफोर माबा प्रब्लेम जादोंबा कमेन्टआव सोंहरनो हागोन माने आं कम्पिउटारनि खामानि मावो आरोना ओंखायनो आं जाखिनि कम्पिउटारनि खामानि मावनानै कम्पिउटारनि बिखय रोंगौ बे रोंनायखिनिखौ नोंसोर सोरबा सोंहरोबा खोन्थाहरनो हागोन आं खामानि गैयाबाथाय मा खालामना थानो मा मानो जायो ओंखायनो दिनै लाइभ फैबाय आं सानावनो खामानि गैयैखाय दै गांलाय थैनो गोसो